Welcome everyone. बयखौबो आंनि भिडिअ बरायहरनाय जाबाय आंनि फार्स्ट भिडिअआव आंहा दायो थांनो ओंखारदों आनैमोन लाहानाव आनैमोननाव जोंहा फिसा पार्टि दङ फेमिलि पार्टि बे भिडिअखौ खालामनाया एसे गोबावानो जाबाय आङो एडिट खालामनो मोनैखाय एसे लेट जाबाय हगारनो ओमफ्राय आङो हगारला सानना थादोंमोन नाथाय दा हगारनाय जाबाय आरो लेटबाबो दा नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला आनै रेडि जाबाय नामा नुखाजोब्बाय नै लालायबाय नैबेयो जोंहानि आनै गेजेर खथ' मोजां नुयो आयंआ फैयासै नैबे जोंहानि मामि बियो बेयाव बेदर संनो नागिरदों आरो अमा बेदर ए दानो अमा केमेरायाव मोजांसो नुयो नैबाव जोंहानि आनैया बोरमा बेदर संनो रेडि खालामगासिनो दिनै बैसागोआ गागोमोनसै जोंहा जोबनायनि नामा सप्ता खनसे लाखायो नालाय जोङो गागोमोनसि साथामजों हाबाय जोंहा मालाय माबा आगोल जाबाय मालाय जा दादाहाय जोंहा नै आलुखौ फ्राय खालामना लाग्रोबाय आबैया बोरमाखौ जायोना जाया नै बियो जोंहानि आबै बियो आथिं बायनानै दा हामासै बिसिनायावनो थानांबाय नै जोंना बोरमाखौ संहांबायानो ओंख्रिया मा होनदों आयै थालिर फस्लाजों अमा बेदर गोरानजों भाजि जौ बिदैजों लोंगोन दा बैसागु जोबनायनि ओमफ्राय मा दंबावो ओमफ्राय ओरैहाय संदों बोरमा बेदर आलु बोरमाजों आलुजों एवदों ओमफ्राय दाउजों थालिर फस्लाजों एवबावदों मैथा ना ओमफ्राय मैथा ना आरो दालि दंबावो औ मेरला माखौ जाथुबावनो बैसागु जोबनायनि दाउआ दाउलासोमोन नै दाउलाबावसो औ गरनै मोनना लांबाय आङो बेखौ दा आङो हिनजावफ्राथ' मोनजाया नालाय औ बिफानो सावना होनो नागिरदा सावबाय आरो बिफाफ्रा थांखोदाय आदानो गरसे ओमफ्राय बे राजानो गरसे होदो नै बोरमा बेदरखौ फ्राय खालामबाय नैबे आनैया जोंना बिराद गोथाव ओंख्रि सङो उनावहाय आं आनैजोंबो गोबां भिडिअस बानायनो ट्राइ खालामगोन आनैया माने गोजानावसो थायो आरो साख्रियावसो थायो गोबावजोंसो खेबसे फैयो ओंखायनो बांद्राय लोगो मोननाय जाया मैथा सायनो होनदों नामा आनै मैथा नैबे जोंहानि आनै गिदिर बेयाव दाउजों थालिर फस्लाजों संगासिनो आनैया मैथाजों नाजों मैथाबो सायनांगौसो औ सायनोसै जुमायाबो दासो मावखांथारदों दुंबुर लोंथारनोसै जोङो जौ गोरानजों नै आंहा मैथा सायबाय नाथुर गोरानजों जानो
नैबे आनै गेजेरनि बिल्डिं गोदान कमप्लिट जाबा टुर खालामनानै देखायगोन आं। नोंबो जायो? बिराद गोथाव जासिगोन। नाथाय अमाखौ जाया आङो। अमाखौ जाया? मस्लाखौ जादो। औ। नै जोंना अमा बेदरा मोनबायानो। बोरमाखौ खेबफिनसै नामा? औ। खांबाय नामा? दै मोनबाय बोरमाया। आं लासै लासैनो बिदिनो गोबां भिडिअस लाबोनो ट्राइ खालामगोन। औ बुरजा होबा गोखै जायाना? अननानै आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय। नै आं आजानो ओंखाम ओंख्रि खुरना होग्रोबाय ओंखाम उखैग्रोनायखाय। नै बेयो जोंहानि आयं आइनि बिब'। दासो सफैदों आयंआ। आबैनि ओंखामा एफा एसे। एसेल' जाखायो एसे। जोंना मामिया नै आबैनो ओंखाम खुरनानै होबाय। आबैया ओंखामखौ बांद्राय जानो हाया आरो एसेल' जायो। नैबेया बाजैखौसो स्टिल सोलाय सोल' जालायनाय। भिन्दियाबो मैया खानायसो। न'नि? औ। जानाय नायदो नों आलु ना आलुआ जानाय नाय। नै आबैया बानलु गोसाखौ जानो हाया। ओंखामखौबो एसेल' जायो। बेदरखौ हरनो हायो? बेदरखौ गुरैखौ हरनो हायो। अमा बेदरखौ। आब'आ ओंख्रि लोङो ना मायो? एसे एसे जादो लासै लासै। बेदरखौ जा बेदरखौ। बेदरा जा बेदरा। माफोरजों जागौमोन नामा? जाखांबाय आबै? जाखांबाय? जाबावदो एसे। एसे जाबावदो हनै जामथाराखै माथो। बेनो बे दङ। र'। औ माबायदि जाखोथाय? गोथाव जादोंनो। आंसो संदोंमोन। आजाया गोथाव जादों। बाराद्राय मोनखो ना माखो? औ मोनब्रेलायबायबाथ' अरनांनाय नंला ग्लबा ग्लब मावनोसै। बेदरखौल' एसे एसे अरनानै। खुमब्राबो गैया। नै जोंना जानाय लोंनाया सुरु जाहांबायबो। बिदिनो गोबावजों खेबसे जोंना फेमिलि ज'नो बिदिनो इन्जय खालामो। गोसोखौबो बिराद मोजां मोनो बिदि ज' फेमिलिजों इन्जय खालामबा। रबिना बोरै जानो नागिरदों? बेदरखौ जाया आरो? बेदरखौ जाया? दाबो जाहाङाखैनो। बेदरखौ मोनाखै दाबो। होफैग्रायानो दुरबल गोजा। जौ लोंबाय नालाय नोंबो होबाय नालाय जौखौ। बारा बुरजा जानो हानाय नंखाया। ओइ दाउखौ आंहा मोनाबाबो जाबावोसोहाय। आयै हनै संग्राया असमान जागोनसै। जोंहा नै ओंखाम जानो नागिरबाय। नों फस्ला जाया ना माया? मासि दावराव? खुसिमोन रंजा। मा मोनजाखो बेदरा? नै बेनो आंहा मस्लाखौ गोथाव मोनखादों। गोरान गोरानसो जाखायोबो आं लाथ'वाखै बियो। गावसा गैबावा मोनजासै सालाफ्रा। दाउनि थाखाय मोनजासै। दे होमबाना आंहाबो ओंखाम जाना लाग्रोनि।
आनै आरो आब'आ नै बोसोर गोदाननि गिफ्ट लाबोदों। जोंहाथ' होनो हाथ'वा खामायनो रोङा नालाय। 아영아 버려. 아영아 갖고 와. 아영. 아영. 피자. Mới một thứ mà nó phải là mình phải không mới phải. Ra không may gần khỏi. Đúng rồi. 마 가면 여기 사이니야. 할랑이 무슨 거다니다 해는 뭐 나한테 나와. 아하 또 그 bed는 뭐나 그 근하이 살아야 그거를 더 봐. 근하이 이시 보는데. 가장 아 비시 보는데 봐. 다시 봐. 액해져 칼라로 줬다. 근하이 너 오 같이 말아봐가 좀. 오늘 나이는 마마는 이게 정작해. 무장 네 하이 그다음은 탈라이 배진하. 근하이 빨리 좀 넣어. 좀 같이 넣어. 아 탈랑 거. 갱 비사 방수는 해 좀시. ăn mà nó bắt mà bắt gần nạ. 근하이 아니야 하나 Ayo mak apa? Bener ba? Apa? Eh, ane kuna. Sakri gidir-gidir menang kau ibar bosorawno Bijamati menang kau, Bang. bijamati moजां dakar gidirku menang kau. Are एकदम मा होनो साख्रियाव थानानै आलो रायजो मोनजानांगौ जिउ गोलाव खोना जै जानांगौ जेब्लाबो 진짜 아영아. 뭘 흔히 먹는 거야? 너는 빚만 맞추네. 진짜. 반에 근데 그 힘들어. Nggak kayak ada tuh, pokoknya nyebur di depan jahit 와, 그날 내 봐도 네. Ah, ada poin nih bahasa saya nggak bisa kita tahu. 저 대하사 자평 저 Dari jangan juga lah, wajib. Wah, benar sih. 지나가 맞아. 저 자평 하지 마. 차그리 못 탄다. Gaji banyak bahaya, ada masalah ya. Bisa mati umur. 안 저만 그 다그리 가도 무장만 치냐네. 봐. 대림 받았단 말이야. 그 너는 봐. 그런 게 아니라. 하루에서 울 타고 와야 마 치다가 코라.